सो हेलो गाइस, स्वागत करते हैं आप सबको मेरे बिंदास और जका चैनल में। सुगास कवान चैनल बनाते हैं। सो गुड मॉर्निंग टू एवरीवन। ओमफ्राय दिनैनि ब्लॉगा स्टार्ट जादों कुबरालनिफ्राय बहुत गोबाव जाबायमोन आरो प्राय 1 वीकसो जाबायमोन ब्लॉग लाबोयैया। टीम डिस्काशन दङ दायो नै दिनै मेट्स दङ ना टीम डिस्काशननि कारणे पुरा जों दायो रायलायनो नामायदों। सारा सफैबाय नै जोंनिया जोंहा टकआ जोब्बाय आरो ना दायो ब्रेकफास्ट खालामनो नागिरदों जोङो। ब्रेकफास्ट खालामनो थांगासिनो नै जोंना ब्रेकफास्टआ अमा बेदर नै दाउनो जानो थाखाय अमा बेदर नांगौ। हामा जादो बे आरो सासे खाली खावा पारे तास गेलेदों आरो ना जायना हारियाव खर' बुजायो साले का खोपड़ी तोड़ साले का खर' बुजायो खर'आव जि बुजादों गेलेला आरो बे ओमफ्राय नै चीटिंग करता है तू नायलाय खनसे बुनो मोनना गेलेला आरो पुरा दे टाइम पास खालामबाय थादों जोङो। टाइम पास दायो मेट्स नै दायो मेट्सनि कारणे थांबाय थादों जोंहा दिनै मेट्स दोङो फार्स्ट मेट्स बे गारि आरो बेयाव मोनसे गारि दङ नै जों दायो थांसै फार्स्ट मेट्स गेलेनो थाखाय। स' गासिबो अल दा बेस्ट हरदों जोंखौ जों जितिना हायथारनांगोन आरो ना दिनै पुरा नै गाखोजोब्बाय गारि जों दायो जना लाबाय। अभी हम बैठ चुका है। ये शिलोंग से और इधर ये गुवाहाटी है, गुवाहाटी से ये ठप्पा और उधर भी है पूरा। हम अब जा रहे हैं जों थांसै आरो ना रेडी जाजोब्बाय हाथारनांगोन दिनै गेमखौ। शिलं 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 दानकिति पुलिस बाजार लाइथुमख्रा। स' जों दायो थांबाय थादों नै बल गेलेनो बे आरो जोंहा मेना केप्टेना इथिं नायलाय जों दायो सफैबाय आरो ना नै पूरा रेडी। पीछे आशीष है, मेलो है, मेलो आज गोल देगा ना गोल देगा मेलो आर जोंहानि केप्टेन डिफेंडारा मोनसेबो हाबनो मोनामोन दे मोनसेबो हाबनो मोनामोन दे। एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह मोनसाबानो जागोन आरो नै डिफेंडार दोङो गासिबो रेडी आरो जोंहा स्ट्राइकार नै गल होगोन रोमैया ना पुरा रेडी जाजोब्बाय जों दायो। बेवहा ड्रेसिं रुमाव फैबाय ड्रेस गानना लानोसै आरो ना ओमफ्राय फिल्डआबो उनथिदों आं देखायगासिनो र'। बे जाबाय ग्राउन्ड नै सान्दुं गोसा नै ग्राउन्डआ नै बे जाबाय ग्राउन्ड बेयावनो गेलेगोन दिनै सुपार डिभिजन फुटबल। बे जोंनि बयसफोरा नै पुरा रेडी गाननो थाखाय नुवाखै जा किपारनिबो सासे किपार रेडी गोनजा जाहानि किपारा यस गासिबो ओंखारजोबसिगोन बिथिंबो आइलाय किपार गोनजा नै ओ भाई गोल देगा ना गोल नहीं देने से तो मिलेगा तुमको। जों दायो नै गानबाय थादों गानखांजोब्बाय प्राय किसुमाना गानखांजोब्बाय ओमफ्राय किसुमाना गानबाय थादों। थांसै वार्म आप खालामसै दसे रेडी गोनजा गासिबो। ओमफ्राय जोङो पुरा रेडी जाबाय आरो ना दायो पुरा बल लानानै हा या काटी दिबावलै इसे हाथाय दे मामि। जों ग्राउन्डआव हाबबाय नै रेडी सान्दुंआ गरम आरो ना मा खालामनो उपाय गैया अब्लाबो। मेडिकेल डिपार्टमेन्टआव नामा नङा नै बे जाबाय स्टेडियाम उदालगुरि स्टेडियाम। दायो ग्राउन्डआव हाबसै आरो ना भिडिअ'थ' लानो मोनला नै रेडी जाजोब्बाय दाउनो मेट्च जाबा खिथिगोन हिर' भाया नै पुरा रेडी जाजोब्बाय जों दायो। स' बेस्ट अफ लाक गासिखौबो गेमनि थाखाय। स' या जोंनिया गेमा जासिगोन हनै रेडी जाहांबाय मोननै टीमाबो नै आरो हेन्डसाम बय किपार मानसिफोर जाहांबाय नै स्टेडियामाव पुरा
गेलेनो जों रेडि जाबाय दायो we'll give our best बेयो ग्रीना कुबेराली क्लाब बेयो डेम्फु क्लाब नलबारिनि गेमा जासिगोन दायो 45 minutes first half Graf जोंनिया गलसे होबाय आरोना दायो नै आइथिं सेलेब्रेट खालामनो गलसे होबाय आरो जोंनिया जोंनिया नै पेनाल्टि मोनसिगोन आरोना 19 मिनिटाव नै बे जाबाय रिचिटखौ गिपारा फाउल खालामबाय ओमफ्राय पेनाल्टि मोनबाय जों 19 मिनिट जाबायमोन नालाय गेमा पेनाल्टिखौ जोंनो नामायदों जोंहा स्ट्राइकार आशिष छेत्रीया नै जोसिगोन गो 1 गोल लिड जाबाय आरो जों दायो हाफ टाइम जाबाय आरोना नै ओमफ्राय जोङो 1 गलाव जितना दोङो बिराद गरमलै नै बोथोरा जों दायो बल जोनोसै जाहा 88 मिनिट जाबायमोन नै दायो बलखौ नै बेबाब थापाया मोनबाय ओमफ्राय आशिष छेत्रीनो मारना होबाय नै आशिष छेत्रीया गोल सोसिगोन आरो 88 मिनिटाव सोयो सेकेन्ड गलखौ जाहा नै आशिष छेत्रीया ओमफ्राय जोङो 2 गलाव जितिनो हासिगोन आरो गेमखौ फाइनली जोंहा मेचआ जोब्बाय आरोना ओमफ्राय जोङो 2 गलाव जितिनो हाबाय नै 2 गलाव जितिनो हाबाय जों फाइनली नै जोंहा मोनाबाय हायै जितिबायना आं गेलेदों गाइस बेस्ट प्लेयार थापा ना बरिया गेलेबाय मेलो वा बरिया खेला रे गयारि बेयार राखिबाय जा गेबा नै आरो बिदि माइकेल दे बिदो ओइ सासेयाव नै जा मेंबायना गेजेर ससेयाव खारनायासै नै आरो अदाल बाप होखायो बल बारग'बाथाय दांखाबाय बियो गावनिफ्राय बल बारग'बा आरो टाक्लु अभारलेपिं होदो बिबो दिनै पार्टिया गोगोम जागोनलै ना टाक्लु हेभि जागोन बर्तमान गेमा जोब्बाय ओमफ्राय जोङो 2-0 जितिबाय आरोना ओमफ्राय नै रिचिटआ बरिया गेलेबाय माइट नांदो गेलेना मोजांखौनो नांदों पारफरमेन्सखौ एसे मोजांबाबो खिथिनो हाबाय आरो इमप्रुभ खालामगोन मोजां गेलेदों आरोना आरो दोंखौ जा प्लेयार्सफोर इदि फट' खेबबाय थादो देखायगासिनो र' जाहा बिथां नै टाक्लु भाई होनना मिथियो अरिजिनेल नामा रनित मोजां गेलेबाय बिबो बर्ड राखिबाय आरो नै जाहा गिपारा हामालामबुलै आं सेबनालाय ब्यूटीफुल नुदों आरो हेन्डसाम ना और ये भाई भी बहुत अच्छा खेला बे हाफसो गेलेना जाहा बिराद बल बनायना होबाय ना इंट्रोडक्शन होदों माने मिथिदों नै माइकेल भाई माइट नांखो थिगानो नांदो गेलेनानै बरिया गेलेबायना आरो बाहाय स्टेप नांगौ ना नेक्स्टआव टाउन क्लाबखौ टाग्रा खालामगोन टाउन क्लाबखौ दांनांगौ ना और ये भाई गोल मारा ये भाई ना और भी गोल से दे सकता था आरो गोल होना है बे बाहाय माने फर्स्ट दिन में ऐसा नहीं होता है ना और देगा ना थोड़ा एनर्जी रखना पड़ेगा ठीक है ना इसको दिखाओ ना हीरो और नै बे जाहा ओंखाम संग्राले हिरो खाम सावना गासिखौबो क्लाबनि बेनो नायजोबो ना मोजां नामै ना गेमखौ नायना मोजां बेनो नायजोबो आरो ओमफ्राय गाइस जाहा नै निक्सनफोरा इन्जुर जाबाय आरोना जेबो नङा ना गागोन नै आथिङावहा बदा मा बुख्रांबाय आरोना
ini alu बायदि जाबाय नेक्स्टहालागै गागोन ना गाया मिथिया खिन्थु जों बेस्टखौ ट्राइ खालामो आरो बेखौ सोखानो गारनो कारन राखिना बल देनो subscribe guys subscribe दायो जोंहा मेटचा जोब्बाय थांसै जों दायो ओमफ्राय दिनै पार्टि जासिगोन आरो क्लाबावहा पुरा गेम फार्स्ट गेम हानायनि नै थांसै नै जों दायो सफैबाय बे क्लाब न'आवहा दसे रेस्ट लानोसै ओंखाम दासि दसे थानानै जोंहा बल बया नै गासिबो दुगैनो थांबाय किसुमाना जोंबो दुगैनोसै दसे थाना नै जोंहा मेच हानायनि ओंखाम पार्टि अमा बेदरदो जाजोब्बाय नै बरिया जाखादो बेदरा थोआखै बिनो दै गेमनि सिगां अमा बेदर जानाय बियो रायजोफोर सिखार लायाखै ओमफ्राय दायो सिखार खारनो हायाखै दा खेल देरना सिखार लानो नामा लायामोन आरो बेबो जानाय ओमफ्राय खारनायासो लेटा जाबाय गासिबो जाबाय नै खायसेया हायबाय थादों दासो जानो अमा बेदरदो नै So thank you for watching the vlog till the end. जोबजासिम नायनो थाखाय साबायखर बावबाय गासिबो जोंहा नेक्स्ट मेचआ आरो 7 आव दं आरो मानडेआव स' नेक्स्टनिबो ब्लग मोनसे लाबोगोन ओमफ्राय दिनैनि थाखाय मेंबाय जिटि मारबाय आरो आं क्लाबाव थाया माने न'आ खाथियावनोखाय आं न'आव थाफैयो आरो गाबोन रेस्ट दङ बेनिफ्राय वेडनेसडेनिफ्राय आरो प्रेक्टिसावहा आरो लागातार आरो स' टिल देन स्टे सेफ बाय बाय मिलते हैं अगले ब्लॉग में